बेवहाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो जोङो माने फालिनायखौ नुबोदों। 1966निफ्रायनो जोङो फालिनायखौ जों मोनथिबोदों, आबै आबौ बिथांमोननिफ्राय जों सोंनानै लादों। दा बेवहाय फैयै फैयै देग्लाय बोसोराव दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु आफादा गासै 60थि जाबाय। दा 60 बोसोर आगान होबाय आरो दा बे समाव बिथांमोना जायफोर बिथांमोना आफादगिरि नेहाथारि जाबोदों, बिथांमोना बै समनि माने बैसागु खुंनाय आरो दानि बैसागु खुंनाय जोबोद फाराग नुनो मोन्दों। आरो बै समाव जों खोनानो मोन्दों आरो जोंबो नुबोदों, जोंबो मोसाबोनो मोन्दों। मानोना बे समाव जोंहा माने बेबायदि फिल्ड गुवाराव जों बेबायदि मोसानो मोननाय मोनफेराखैमोन आरो जों बेबायदि स्टेजाव मोसानो मोनफेराखैमोन आरो जोंहा बेबायदि स्टेजबो गैयामोन। मानोना ओरैबायदि जोङो गामि आफादनिफ्राय माखासे औवा बायदिसिना लाबोनानै, थालिर बिलाइ लाबोनानै बेबायदि खुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंबो बेवहाय माने मोसाबोनो मोन्दों। आरो दा खिन्थु फैयै फैयै जों 60 बोसोराव जों आगान होबाय हिसाबै दा जोबोद माने फोसाबनाया फैदों आरो दा बेखिनि स्टेजाव जोङो सफैबाय दायो। बेनिखायनो नैबे समाव आङो आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो, दा बेवहाय जोंहा गासै देग्लाय बोसोराव मोन 12था बादायारि बिथांमोना गामि दोलोफ्रा बाहागो लाफैदों। दा बेवहाय सिगांनि समफोरावहाय माने बिदिनो एसे गोबां जायोमोन, देग्लाय एसे खम जाबाय सम आरो बोथोरनि थासारिखौ लानानै। दा थेवब्लाबो बेबायदिनो जोङो माने गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोन्दों, बेखिनि आरो। दायो बे बारदै सिख्ला मोसानायाव बेसेबां बादायारिफ्रा बाहागो लादों? गासै बेवहाय देग्लाय माने एसे खमखौनो होननांसिगोन, गासै 40 जन बादायारि बिथांमोना बादायदों आरो देग्लाय। दान्दिसेनि उनावहाय गेवलां मोसानाय बादायनायबो जागोन। गेवलां मोसानाय बादायनाय जागोन। बेवहाय गेवलां मोसानाय बादायनाय होनोब्ला जों बयबो मिथिखागौ, बेवहाय बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय गासिबो ज' माने लोगो नांनानै मोनसे स्टेजाव थानानैनो बादायगोन। आरो माने बेवहाय जेरैहाय अख्राङाव मालाबा समाव जोमै माने गाबखाङोब्ला ग्रोम ग्राम जायोब्ला जायोना, बेबायदि जों माने अखा खोरोमनाय बायदि खोनालायगोन। आरो गोनांथि दङ, बहुद गोनांथि दं। मानोना जोंनि बर' माहारिफोरा बै समावहाय जाला लोंला थानानै ओरैबायदि माने गामियाव थानानै सोरनिबा हिन्जाव खावलाबायनाय, बोनानै लाना खारलाबायनाय, सोरखौबा एदावनाय हो, बेबायदि सिखाव खावनाय, बेबायदि दावदै खावनाय जों खोनानो मोन्दोंमोन। खिन्थु बैफोरबायदिखौ जोङो माने गैया खालामनो हादों। आरो बेनिफ्राय बैफोरनिफ्राय जोङो माने बे माने उथिबोनाय माने जाखांफुनाय लाइमोनफोरा दायो जोंनि बर' हारिया ओरैबायदि जिआइटेक मोननाय गामसा, दख'ना, गामग्रा जोमग्रा नङा होमबा, जानाय लोंनाय गोबां जोंना सारमोना माने बिधान गभमेन्टआ माने जोंहा मा खालामखो, जिआइटेक होना गालांबाय। थिग बेबायदिनो जोङो फैबाय थानाय उन जोलै बिथांमोनाबो मा खालामनांगोन, बेखौ फोथांना लाखिथारनांगोन। आं सानो बयबो साफ्रोमबो उन जोलै बिथांमोना बेबायदि जों गैयाब्लाबो उननि समावहाय माखासे जोंनि बे रंजालि बैसागु, गाननाय जोमनाय गासैखौबो जोङो फोथांना लाखिथारनांगोन। आरो बिसोरबो आं बयखौबो फोथांना लाखिनो थाखाय खावलायदों। जोबनायावहाय बुहुमनि बर' फिसाफोरनि थाखाय नोंथाङा मा गाहाम रादाब लाबोगोन? बुहुमनि बर'फोरनि थाखाय जोङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनियाव माने जोङो बिटिआर गभमेन्ट हिसाबै दाख्लि बागुरुम्बा दोहौ जों खुंनो हाबाय। थिग बेबायदिनो आरोबाव जोंनि बैसागुखौबो आरोबाव बुहुमनि दरबाराव जोङो आरोबाव बयनिख्रुइ गोजौनिफ्राय गोजौसिन जोङो मुं खामायनो हाथों, बेखिनिसिम जोङो लांनांगौ आरो। साबायखर थाबाय सावरायनायनि थाखाय।